लखिमपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव नावनि महर होनाय मोनब्रै नंखाय सनाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। सनाखौ आइजो माहारिनि गहेना होननानै जोङो मिथिनाय जायो। सनाखौ गुबै आइजो माहारिया गावखौ साजायनो गानो। गुबैयै जुलि जानाय आइजोफोरखौ सना गहेना गाननायखौ बांसिनै नुनो मोनो। आथिखाल मुगानि जुलियाव सना गहेनाफोरखौ बांसिनै बाहायनाय नुनो मोनो। नाथाय नोंथांमोना माब्लाबा नंखाय आरो नंगुबै सनानि सायाव नोजोर होफेरदोंना? जुदि नोंथांमोना होआखैब्ला सना बायनाय समाव मोजाङैनो नोजोर हो। मानोना रायजोआव नंखाय सनानि आयेननि बेरेखा फालांगि खालामनायनि खौराङा गले गले जाबाय थायो। रायजोनि नगाव आरो लखिमपुर जिल्लायाव नंखाय सनानि फालांगि खालामग्राफोरखौ पुलिसनि संदाननायाव गोबां हमनो हादोंब्लाबो बेनि गुदिखौ दाबो फोजोबनो हायाखै। नंखाय सनानि फालांगि खालामग्रा दायनिफोरखौबो पुलिसा हमगासिनो। बेबायदिनो लखिमपुर बङालमरा पुलिसा आरोबाव आयेननि बेरेखा सना फालांगि खालामग्रा दायनिगिरिखौ हमनो हादों। दायनिगिरि टाइबुर रहमाननिफ्राय पुलिसा नावनि महर होनाय मोनब्रै नंखाय सनाफोरखौ हमनो हादों।